हेलौ फ्रेन्ड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दा आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो आपडेट्स लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला जों बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्टिं खालामसै। जोंहा लेट्रिन जायखौ होनो जों टयलेट नङा होमबा, दा बिनि एप्लाइ प्रसेसाहाय जोंहा 2024निफ्रायनो जाबोबाय थादोंमोन। दा जोङो गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला, गोबां मानसिनिफ्राय खोनानाय बायदिब्ला, जायफोरा प्रिभियास 2024आवहाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना पेमेन्टखौहाय मोनबाय होननानै बुंदों। दा बिथांमोननिसो खोथा, नंगौना नङा आंबो खोनानायखौसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों। दा बिथांमोनहा बेसेबां करिया मोनदों होननानै बुङोब्ला बिथांमोनहा 12,000 करिया मोनदों होननानै बुंदों। नंगौ नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय। दा नैथि स्टेपावहाय जोंहा नैथि किस्तियावहाय 2024नि गेजेर खन्द'आवनो जोंहा जायहा सेकेन्ड बार एप्लाइ खालामबावदोंमोन, जाय मोनैफोर थालांनायफोरा एप्लाइ खालामबावदोंमोन, बिथांमोननि पेमेन्टआहाय फायखानानि लिस्टआहाय सफैबाय। दा बिथांमोननि लिस्टआहाय फैबाय आरोखि। दा बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबनो थांगासिनो दङ। 2025 फैबाय थानाय बोसोराव बिथांमोननि पेमेन्टआ मोनगोन, बिथांमोना मोननो हागोन। बिथांमोननि डाटा बर्ड, बिथांमोननि नाम लिस्ट ओंखारजोबखाबाय, बिथांमोना मोननो हासिगोन। दा बिथांमोना सेथि किस्तिखौ बेसेबां मोनगोन बेखौ आं बुंहरनो सानदों। बिथांमोना सेथि किस्तिखौ 9,000 करि मोननो हागौ। बिथांमोना सेथि किस्तिखौ 9,000 मोननो हागौ। बिनि उनाव नैथि किस्तियाव बिथांमोना 3,000 करि मोनगोन आरोखि। दा बेबायदि सर्सआव मोननाय बायदिब्ला दा गोबां मानसिफ्रानो एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा, आरो माखासे मानसिफ्रा माखासे प्रब्लेमनि थाखाय, सार्भार प्रब्लेमनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायाखैमोन। दा नैबे 2025 बोसोर गोदान फैनायनि सिगां जोंहा लेट्रिन जायनाखि टयलेट बिनि गोदान एप्लाइयाहाय दा सोलिगासिनो दं अनलाइन प्रसेस हिसाबै। दा अनलाइन प्रसेस हिसाबै दा सोलिबाय थागासिनो। दा नोंथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामना लानो हागोन, जायहा एप्लाइ खालामनो हायाखैमोन। दा नोंथांमोनहा एप्लाइ खालामबानो जाबाय। दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनहा लेट्रिननि मोनसे वेबसाइट दङ, स्वच्छ भारत होननाय, बेवहाय थांनानै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होना दोनगोन, एप्लाइ खालामनाय प्रसेसनि लिंकखौहाय। दा नोंथांमोना चेक खालामहैदो आरो एप्लाइ खालामना लादो। दा आङो नैबेखौ खिन्थाहरनो सानबावदों जे नोंथांमोना माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ। नोंथांमोना नैबे पेजाव नुदों एप्लिकेन्ट रेजिस्ट्रेसन। दा नोंथांमोना बेवहाय नोंनि नेमखौहाय फिलआप खालामनांगोन। बिनि उनाव नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बार, जाय बेंक एकाउन्ट, आधार एकाउन्ट, पेन कार्ड, गासै स्किम बायदिसिना गासै डकुमेन्ट्सआव नोंनि मबाइल नाम्बारखौ, रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनाय, बे मबाइल नाम्बारखौ हो, नङाब्ला नोंथाङा उनावहाय प्रब्लेम जाहैनो हागौ। ओमफ्राय नोंथांनि इमेल नाम्बार होनांगोन, नोंथांनि एड्रेस, फुल एड्रेसखौ होनांगोन, नोंथांनि भिलेज, टाउन, पिन कड, मबाइल नाम्बार गासैखौबो होजोबनांगोन एड्रेसआवहाय। ओमफ्राय नोंथांनि स्टेट बेखौ होदो, सेलेक्ट खालामदो। आइडि प्रुफ, दानिया आइडि प्रुफआव फैदो नै लोगोफोर, नोंथाङा नैबेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। आइडि प्रुफआव नोंथाङा पेन कार्डखौ होनो ना, भटार कार्डखौ होनो ना, पासपर्टखौ होनो, नोंथांमोना गावबा गावनि गोसो बायदि चइस खालामना बेखौहाय लाखिनो हागोन, होनो हागोन। दा बेखौ गावबा गावनि गोसो बायदि होनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना पेन कार्डखौ होयोब्ला नोंथांमोना पेन कार्डनि नाम्बार, नङाबा भटार कार्डखौ होयोब्ला भटार कार्डनि नाम्बार, नैबे आइडि नाम्बारावहाय नोंथांमोनहा बक्सआवहाय होनांगोन। नैबे आइडि नाम्बारावहाय जाय डकुमेन्ट्सखौ नों होगोन बिनि नाम्बारखौ बेवहाय होनांगोन। ओमफ्राय इन्टार कड, नैबे केपचा कड नुदोंना, बे केपचा कडखौ नैबेयावहाय इन्टार खालामनानै नैबे रेजिस्टारावहाय होनांगोन। होमब्लानो नोंथांनि एप्लाइ खालामनाय प्रसेसा जागोन। बेनिफ्राय मोनसे स्टेप दङ, बेखौ आं खिन्थालांनि। दा जोंहा एप्लाइ खालामनायनि मोनसे स्टेपआ नैबेनो। दा बेवहायबो नोंथांमोनहा गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोनहा जाय
मबाइल नाम्बारजों एप्लाइ खालामगोन बे मबाइलावहाय नोंथांनाव वान टाइम पासवार्ड फैगोन बे OTP-खौ नोंथांमोना होनांगोन। दा नोंथांमोना जाय मबाइल नाम्बारजों एप्लाइ खालामगोन बेखौ नैबेहाय बक्सआवहाय मबाइल नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय नोंथाङा गेट OTP-आव थुना होदो। होमब्लानो OTP नोंथांमोना मोननो हागोन। OTP फैगोन ओमफ्राय बे OTP-खौ बेयाव होदो। बेनि उनाव नोंथाङा नैबे केपचा क'ड नुदोंना बे केपचा क'डखौ नैबे बक्सआवहाय होदो। बेनि उनाव नैबे साइन इनआव होदो। अब्लानो नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय प्रसेसा जागोन आरोखि। दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा जोंहा लेट्रिननि जायनाखि टयलेट बेनि जोंहा अनलाइन एप्लाइ प्रसेसखौहाय मा रोखोम खालामो। दा नोंथांमोना मिन्थिबाय बेनि गेजेरजों। दा नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनाय लोगो लोगो मोनसे फर्म गेवगोन। बे फर्मखौहाय नोंथांमोना गासै फिलआप खालामनानै नोंनि डकुमेन्ट्सफोरखौहाय आपल'ड खालामना होनांगोन। अब्लानो नोंथाङा लेट्रिननि एप्लाइ खालामनाया साक्सेस जागोन। दा नोंथांमोना बयबो मिन्थिबाय नङा होमबा बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामहरबाय नोंथांमोननो जा मिन्थियो। दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। गासैबो बयबो एप्लाइ खालामना लादो। जायहा एप्लाइ खालामनो मोनाखैमोन गोदानै एप्लाइ दा अनलाइन फैगासिनो दङ। नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि गासै लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामना हो गासैबो मिन्थिनाय बायदि। आरो जोबथारनायाव आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नोसै। थेंक इउ फर वाचिं।